Hi everyone, खुलुमबाय लोगोफोर बयखौबो वेलकाम बेक टू माय चैनल। लोगोफोर नै जोङो फुंनि ब्रेकफास्ट खालायखांबाय आरोना, ओमफ्राय खालायखांनानै दा बेरायहैनो ओंखारबाय आरो नै सासे लोगोआ दाबो फैया, बेखौनो नेथ'बाय आङो दसे, फैबा ज' ओंखारलांसै आरोना लोगोफोर। हटेलनिफ्राय गारि पार्किंसिम थाबायलांफिनगासिनो आरोना जों लोगोफोर। लोगो आंना नै लोगोफोर लोगोफोर नै जोङो गारि पार्किंआव सफैबाय आरोना, ओमफ्राय जोङो बेहाय नेथ'नांबाय आधा घन्टासो, माने जोंना पारमिटखौ मोनथ'वाखैमोन आरो बेनि थाखाय जों थांनो नागिरदों लोगोफोर नाथुला पासाव, माने बेयो इण्डिया आरो चाइना बर्डार आरोना। ओमफ्राय जों बेयावहाय थांनो थाखाय जोंनो पारमिट नांगौ, ओमफ्राय पारमिटखौ बानायनो थाखाय डकुमेन्ट्स माखासे होनांगौ। पासपर्ट फट' गांब्रै लोगोसे आइडि प्रुफनि थाखाय भटार कार्डखौ होनो हागोन लोगोफोर। सिनारिफ्रा जा मोजां आरोना लोगोफोर, माने नायबाय थाथावथावखा, जि माने लामा लामा सिनारिफोरखौनो बिराद मोजां नुयो आरो, नायबाय थाथावथाव नुयो। परमिट मिलता है और ये यहीं का हायर है। हाँ मिलता है आपका, ये पर डे का हालांकि अलग भी सब मिलता है, स्कूटी से लेकर सब। पर मैं वैसा भी मैं गर्म पानी नहीं पीता हूँ। नैबे लामायावनो मोनलाङो आरोना लोगोफोर, बेहाय ड्राइभारा दसे लाखिनानै होबाय फटक लादो एसे होननानै। गोजांबाय नै लोगोफोर, बेनिफ्राय गुसुआ जागायजेननांबाय, जेकेटसो गाननांबाय जोङो, बारानो ओरैबायदि गुसु फैखायो।
आप लोग जैसे ये मेरा भी वही यूडीसी है। अच्छा, यूडीसी से थोड़ा ऊपर। नै लोगोफोर लामा ससेयाव जोङो जा खुवा लोगो मोनजेनहांबाय आरो जा गुसु खाने के जगह रोकोगे उसके बाद सीधा ना चलना 오늘 그래도 버스 안 가면 돼. 네, 빨리 시작해 내려가자. 좋아, 좋아. माने जोंखौ ड्राइभारा जानानै लाखानो थिनबाय आरोना लोगोफोर जानो नागिरबाय जों दा मम'खौनो जाबाय नै जोङो लोगोफोर नै जोङो सफैबाय आरोना नाथुला पासावहाय ओमफ्राय बोथोरा दा नाथुला पासावहाय ओरैबायदि खुवा जायो सम सम स्रांबो जायो आरो गुसुखौथ' दा बुंसै लोगोफोर ओरैबायदि गुसु जायो ओमफ्राय अक्सिजेन लेभेलाबो माने बेयावहाय गोजौनि थाखायनो बिराद खमायफैयो आरो ओमफ्राय सोरबा बेनि थाखायनो सोरबा गोबानो ओंखारोनो सोरबा ना खर' गिदिङोनो सोरबा हां थोनो थोनो जायो बेबायदि जायो आरो लोगोफोर आरो सोरबा जायाबो आरो लोगोफोर नै जों गाखोलांगासिनो आरोना बोरायाथ' गाखोबोआसै बे गाहायाव थाबोबाय ओमफ्राय आं आरो सानै लोगोआ गाखोगासिनो आरो जि मेङो ओमफ्राय ओरैबायदि माने सिरि मोनसे गाखोआफा रेस्ट लागाफा बिदि रेस्ट लायै लायैसो फैनांगौ आरोना लोगोफोर मानोना बेयाव अक्सिजेन लेभेला खम जाफैयो बे गोजौ नालाय लोगोफोर ओमफ्राय जों सिङाव हाबनो नागिरबाय आरोना ओमफ्राय सिङावहाय मबाइलखौहाय केमेरा अन खालामनानै लांनो मोना माने मबाइलखौहाय सुइच अफ खालामनो थिनो बे एलाउ गैया आरो सिङाव मबाइल लांनो मोना आरो होमबा लोगोफोर सिंनिखौथ' देखायनो हानाय नंला जाहैबाय